हादरसा सोरखारा खान्थि बेरेखायै फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि हेंथायै गोख्रों राहा लादों। थेवब्लाबो नाथाय खायसे सुबुङा फेग्रा मुवाफोरनि फालांगि खालामनायखौ नागाराखै। दिनै फुङावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि सिमलताबु पुलिसआ सेबनानै गोबां बिबांनि गान्जा हमनो हायो। सिमलताबु पुलिसनि बिबानगिरि सन्जय रायनि दैदेननायाव 31 नं राजालामायाव NL 06-A4438 नम्बरनि ट्राकआव सेबनाय समाव बे गोबां बिबांनि गान्जाखौ मोननो हायो। गान्जा लाबोनाय ट्राकआ गुवाहाटीनिफ्राय फैना सोनाब बेंगल जानानै बिहार फारसे थांनो नागिरदोंमोन। ट्राकआव गासै 37 पेकेट गान्जा मोननाय जादों। गासै 4 कुइन्टल 47 किल'ग्राम गान्जाखौ हमनो हादों। बे बिथिङाव ट्राक सालायग्रा रामबाबु राय आरो हेन्डीमेन दीपक रायखौ पुलिसआ हमदों। हमनाय गान्जानि बेसेना 50 लाख रांसो जागोन होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।